Hello friends, बरायबाय Bodo info YouTube चेनेलाव दा गोबां भिडिअ दंमोन बेनि थाखायनो आपडेट खालामनो हायाखै दा SSC निफ्राय गोदान अफिशियेल नोटिस ओंखारदों नोंथांमोननि साख्रिनि बागै दा बेनो जाबाय जिडि लेभेलाव दा गोबाव खालामा जों बेखौ नायगोन आरो SSC नि गोदान साख्रिनि एग्जामनि डेट आरो लोगोसे गोदान एप्लाइनि सायावबो नोंथांमोननो आपडेट लाना फैदों Bodo info स' बेखायनो भिडिअखौ नायदो जोबजासिम आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि साख्रि लन स्किमनि सायाव नोंथांमोनहा आपडेट मोननो हागोन दा जोङो ssc.gov.in आव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो लेटेस्ट नोटिस ओंखारदों बेनो जाबाय जिडि लेभेलाव बे जाबाय नोंथांमोननि सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सआव बेनिफ्राय दिल्ली पुलिस CDSL लेभेलाव मोनसे गोदान आपडेट फैदों बेनो जाबाय जाय बिथांमोना एग्जाम होदोंमोन 2023 नि दा बेनि एग्जामनि फाइनाल मार्क्सखौहाय होनाय जासिगोन एबा होबाय नोंथांमोना बेयाव मोनदों नै अफिशियेल साइट दङ ssc.nic.in बेयावसो नोंथांमोना बेखौ नायनो हागोन स' बिनि नायनायनि डेट होखाबाय दिनैनिफ्राय जागायसिगोन आरो बिनि लास्ट डेटआ 28 मेनि गेजेराव नोंथांमोना चेक खालामनांगोन नङाबा मोननाय नङा दा SSC आव मोननै पर्टेल दङ नोंथांमोना मिथिखागौ दा बेखायनो चेक खालामदो जायफ्रानोखि एग्जामाव होदोंमोन बेनिफ्राय नोंथांमोना SSC नि गोबां कमेन्ट्स खालामगासिनो एग्जामनि सायाव जे नोंथांमोननि कम्बाइन हायार सेकेन्डारि बेनिफ्राय जिडि बेनिफ्राय MTS नि सायाव दा जों बेखौ नायगोन स' बेनिफ्राय जिडिनि नोंथांमोननि काट अफ फैनो गोनां दङ बे थाबैनो फैसिगोन इलेक्सन जोबनाय लोगो लोगो फिजिकेल टेस्ट जागोन नालाय बेखायनो थाबैनो नोंथांमोना बे सप्तायावनो चान्स दङ बेनो जाबाय जिडि कनस्टेबलनि फिजिकेल टेस्टनि थाखाय काट अफ लानाय स' बेनिफ्राय नोंथांमोननि जिडि कनस्टेबल गोदान साख्रियाथ' जाखासिगोन एप्लाइआ आरो लोगोसे कम्बाइन हायार सेकेन्डारि एग्जाम माब्ला जागोन जों बेखौ नायनोसै गोबाव खालामा स' नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों 10 पासनि साख्रि नांगौ होननानै 10 पासनि साख्रिबो दङ MTS होननाय बे पस्टआव नोंथांमोना 10 पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन स' बेनिफ्राय जाय नोंथांमोना CPO/SI लेभेलाव जिडि एप्लाइ खालामदोंमोन जेरै SSB CISF दङमोन BSF दङ दा बेनि एग्जामा नोंथांमोना 20 जुननिफ्राय जागायसिगोन बेनिफ्राय कम्बाइन हायार सेकेन्डारियाबो नोंथांमोना जुन जुलाइआव जासिगोन बेनो जाबाय अनलाइन हिसाबै HS लेभेलनि एग्जामा बेनिफ्राय MTS 10 पासनि एप्लाइआ जानो गोनांमोन बेबो एग्जामा जुलाइ आगस्टआव जागोन बे जाबाय जानो गोनांमोन एप्लाइआ नाथाय दासिमबो लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै जेराव 10 पास जाबानो नोंथांमोना 18 इयार्स जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन दा बेखायनो नेथ'दो लिंकआ एक्टिभ जाबानो नोंथांमोना मोनखागोन चेनेलावहाय बेनिफ्राय नोंथांमोननि जिडि गोदान जिडिआबो नोंथांमोना एप्लाइ जासिगोन आगस्ट जानाय लोगो लोगो 27 आगस्ट जानाय लोगो लोगो गोदान जिडि कनस्टेबलआ SSC आव एप्लाइ जानो गोनां दङ दा बेनिमोन आरो लोगोफोर आसा खालामो थाबैनो गोदान अफिशियेल नोटिस फैगोन फिजिकेल टेस्टनि थाखाय जिडि कनस्टेबलआव आरो जेब्ला फैयो नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन चेनेलाव